खुलुमबाय आं सिगिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जानाया बोसोरसे जानो थांगासिनो दङ बेनिखायनो बे सानखौ गिबि बिटिआर एकर्ड सान फालिनाय जागोन बे सानाव एबा 27 जानुवारियाव बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव सोरखारि नङै गासैबो फसंथानफोरानो बन्द थागोन बेजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोराबो बन्द थागोन 27 जानुवारि सानखौ पाब्लिक हलिडे महरै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा फोसावबाय बिटिआर गोरोबथानि सानखौ फालिनो थाखाय सानथामनि हाबाफारि लानाय जादों 24 जानुवारिनिफ्राय जागायनानै 27 जानुवारिसिम थागोन बे सान फालिनाया क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोर ग्रिनफिल्डआव थानाय पेरेड ग्राउन्डआव बे सानथामनि बिटिआर सान फालिनाय हाबाफारिया जागोन 24 जानुवारि खालि गाहाय आलासि महरै फैगोन मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामनि नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स एनआरसिआव नाम गैयैफोराबो जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव भट होनो मोनगोन बे खोथाखौ बुंथिदों चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरा बिथाङा बुंथिदों दि जायफोर बिथांमोननि मुङा भटार लिस्टआव दंखायो बिथांमोनहा एनआरसिआव मुं फैयाखैब्लाबो भटखौ होनो हागोन 2019 मायथाइनि 25 आगस्तनि हम मिनिस्ट्रिनि मोनसे नटिफिकेशननि बायदिब्ला एनआरसिआव मुं फैयाखैब्लाबो बे बिथांखौ गुबुन हादरनि होननानै बुंनो हानाय नङा जेब्लासिम ट्रिब्युनेला गुबुन हादरनि होननानै फोसावनाय नङा मख'नो गोनांदि आसामाव एनआरसिआव मुं फैयैफोरनि सुबुं अनजिमाया 19,06,657 चिफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोरा आरो बिथांजों लोगोसे बिथांनि हान्जाया आसामसिम सानथामनि हाबाफारि लानानै जानो गोनां आसाम बिधान सभानि थाग थियारिखौ नायगिदिंनो फैदोंमोन बिथांमोनहा आसामाव फैनानै आसाम इलेक्शन कमिशनार गोजौ थाखोनि पुलिस अफिसार राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों जयैनो सावरायलायनायनि उनाव बे थांखिखौ लादों बेनि अनगायैबो बिधान सभा बिसायख'थिखौ बैसागु आरो सिबिएसइनि आनजादखौ नोजोर होनानै खुंनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिदों बिटिआर गोरोबथा बायदियै गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि सायाव गुवारै फोरमायनानै होदों जयन्त बसुमतारी बिथाङा बिटिआरनि गामि दाजाबनाय दानख'नायनि खामानिखौ मावनो थाखाय आसाम सोरखारा 7 मेम्बार थानाय मोनसे कमिटि दानानै होदोंमोन बे कमिटिनिनो सासे मेम्बार बिथां जयन्त बसुमतारीया बिथाङा बुंथिदों दि गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय आर'जलाइ गथायनाया दा जागासिनो दङ 25 जानुवारिसिम थागोन आरो डिस्ट्रिक्ट वाइज साब डिभिजन वाइज आरो सार्केल वाइज बेफोर गामिनि सर्टिंआबो जागासिनो दङ बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि बायदिब्ला बिटिआरनि सिमायाव थानाय गामिफोरखौल' दाजाबनो आरो दानख'नो हागोन सिमायाव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव थानाय गामिफोरखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो हानाय नङा आरो जायफोर गामिया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव गोग्लैया बैफोर गामिखौ बिटिआरनिफ्राय दानख'नो थाखाय बर' नङै सुबुंफोरा बांसिन जानांगोन बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि माखासे बिटिआरनि सिङाव थानाय गामिफोर जायफोर सिमायाव गोग्लैया बैफोर गामिफोराबो बिटिआरनिफ्राय ओंखारनो थाखाय कर्टआव आर'जलाइ गथायदों नाथाय एकर्डनि बायदियै बिटिआर सिंनि गामिफोरा ओंखारनो हानाय नङा कभिड-19नि भेक्सिन कभिसिल्ड बानायग्रा इनस्टिट्युटआव अर नांनानै गासै 7 जिउ खहा जादों कभिड-19 भेक्सिन कभिसिल्डखौ महाराष्ट्रनि पुनेआव थानाय सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियायाव बानायनाय जादों बेयावनो टार्मिनेल 1 नं गेटआव हरखाबै अरा नांदों आरो बे अरखौ सर्ट सार्किटनि थाखाय नांदों होननानै मिथिनो मोननाय जादों खमैबो 3 घन्टासो जोंबाय थानाय बे अर खामनायजों गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 9 बाराखौ बिल्डिं सिंनिफ्राय रैखा खालामनानै लाबोनो हादों जोंबाय थानाय अरखौ 3 घन्टानि उनावसो खोमोरनो हादों अरखौ खोमोरखांनायनि उनावसो 7 गोथै देहाखौ मोननाय जादों मख'नो गोनांदि बे अरा कभिड-19 भेक्सिन कभिसिल्ड बानायनाय जायगायाव नांहैयाखै बेनिखायनो कभिसिल्डआ जेबो खहा जायाखै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौफैयो आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर आनजादनि फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट PETनि डेटखौ फोसावबाय आसामनि स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ साब इन्सपेक्टरनि 597 पस्टनि थाखाय आनजाद खुंदोंमोन बेनिनो PETआ 1 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव जागोन आरो बे फिजिकेल टेस्टआ गुवाहाटी काहिलिपारानि 4th APBN पेरेड ग्राउन्डआव जागोन बे फिजिकेल टेस्टनि थाखाय एडमिट कार्डखौ 23 जानुवारिनिफ्राय अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन अफिसियेल वेबसाइटखौ डेसक्रिप्शनाव होखानाय जाबाय नोंथाङा थांनानै नायहैनो हागोन
कभिड-19 भेक्सिनखौ 20 जानुवारि 2021 मायथाइयाव भुटान आरो मालदिभ्सआव भारतआ गिफ्ट एबा जोथोब महरै दैथायहरखांनायनि उनाव आरोबाव भारतआ बांलादेश हादरनोबो हरबावबाय। मैया 21 जानुवारियाव भारतआ बांलादेश हादरनो 2 मिलियन भेक्सिनखौ दैथायहरबाय आरो नेपालनो 1 मिलियन भेक्सिनखौ दैथायहरबाय। मख'नो गोनांदि भारतआ भुटाननो 1,50,000 आरो मालदिभ्सनो 1 लाख भेक्सिनखौ हरदोंमोन। आन्डारवर्ल्ड डन दाउद इब्राहिमनि ड्राग्स फेक्टरिखौ एनसिबिआ सिल खालामबाय। डन दाउद इब्राहिमनि खाथि सोमोन्दो थानाय चिंकु फाटानखौ हमनायनि उनावनो एनसिबिआ गोख्रों नायबिजिरनाय खामानिखौ मावदोंमोन। चिंकु फाटान आरो बेनि लोगो जाकिर हुसेन फजल हुक शेखआ ड्राग्सनि फालांगि खालामनायखौ स्रेट खौरां मोनखुमानानै एनसिबिआ नायबिजिरहैदोंमोन। नायबिजिरनानै एनसिबिआ खोला मुम्बाइ डंगरी ओनसोलाव सोलिबाय थानाय ड्राग्स बानायग्रा गंसे फेक्टरिखौ हमनो हादों। खौरांनि बायदिब्ला बे फेक्टरिया आन्डारवर्ल्ड डन दाउद इब्राहिमनि आरो बे फेक्टरिखौ चिंकु फाटानआ सालायोमोन। चिंकु फाटाननि नेभि मुम्बाइनि घानसालियायाव थानाय न'आव एनसिबिआ सिग्रोमनायाव 9mm पिस्टल, 2.9 ग्राम हेर'इन आरो 52.5 ग्राम एमडी ड्राग्स हमनो हादों। बे केसआव एनसिबिआ सानै दायनिगिरि बावखौ हमनो हाबाय आरो गासै 12 केजिनि बारा ड्राग्सजों लोगोसे 2,18 लाख रांबो हमनो हादों। गावखौ फोथैग्रा एबा सुइसाइड बम बेरहोनायजों सा 32नि जिउ खहा आरो सा 73नि बारा सुबुंफोरा गाज्रि जोखोम जादों। बे जाथाया इराकनि राजथावनि बागदादनि टायाराम स्कुवेरनि मोनसे जिनि हाथायाव जादों। जाथायखौ गावनि मेगनजोंनो नुनाय हाथाइनिनो सासे दखानदारा बुंथिनाय बायदिब्ला गिबियाव सिनाय मोनै सासे मानसिया गावनि देहायाव रावबो मिथि मोनै बम लानानै फैनानै हाथाइसालि गेजेराव उदै सानायनि फाव दिन्थिफैदोंमोन। बेयावनो गोबां सुबुंफोरा बेनि सेराव थुबुर जाफैदोंमोन। बे समखौ खाबु लानानैनो बियो गावनि देहायाव थानाय बमनि सुइचखौ थुनानै होदों आरो बेयावनो गोबां सुबुंफोरा लोगो लोगो जायगायावनो जिउ गोमादों आरो गोबाङानो जोखोम जादोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाथायखौ नुनानै माखासे सुबुंफोरा जोखोम जानायफोरखौ रैखा खालामनो फैनाय समावनो आरोबाव गुबुन सासे सुइसाइड बम्बारा जाथाय जानाय जायगायाव फैनानै गावनि देहायाव थानाय बमखौ बेफ्रुहोफैबावदों। खेबनैयै बम बेरनाय बे जाथायाव गासै सा 32नि जिउ खहा जादों आरो गोबां जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव सा 73नि थासारिया गाज्रिथार होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जोखोम जानायफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय फाहामसालिसिम लांनाय जादों। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। बे जाथायनि सायाव रावबो उदखारि हान्जाया दासिमबो सिमान लाथ'वाखै, नाथाय आइएस उदखारि हान्जानि आखाइ दं होननानै सन्देह खालामनाय जादों। हाग्रानि मैदेर फालोआ मानसि थानाय गामियाव आदार नागिरनानै फैनानै गामियाव थानाय न', बां आरो आबादथिलिखौ सिलिंखार खालामलांनाय जाथाया दासान्दि बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बे बाराव हाग्रानि मैदेर फालोआ चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय 2 नं दैलंछार गामियाव सिलिंखार खालामफैदों। मोनाबिलि समाव हाग्रानि मैदेर फालोआ 2 नं दैलंछार गामिनि थागिबि दमन्ती बर्मन, रन्जित भराली आरो नीरेन बर्मननि न'खौ थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे बे गामिनिनो प्रभात बर्मननि खमैबो 100 गय बिफांखौ सिफायलांदों। दुखुथिया गामिनि सुबुंफोरा मैदेर फालोजों न' बां सिफायलांजानाय आरो आबाद खहा खालामजालांनायखौ दुखु मोननाय फोरमायनानै सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेर फालोआ गामियाव फैनानै गोबां खहा खालामफैनाय जाथायखौ गोबां खेब बिष्णुपुर हाग्रा बिफाननि अफिसाव खौरां हरबाय, अब्लाबो बेनि सायाव जेबो राहा खालामनानै होआखै होननानै अजद दैखांदों गामियारिफोरा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।